बेसेबां इयार जाखो नों दिनै 14 बोसोर जाबाय लोगोफोरनो सिख्ला जाथारबाय 14 बोसोर 14 बोसोर जाबाय लोगोफोर आङो बार्थडे जानो थांनो नागिरदों आरोना बिनानाव माने आंनि बाबानि फंबायनि फिसाजो दादैनि फिसाजोनि जोंनिथिं दादैखौ दादासो होनो आरोना दा आं थांगासिनो ओमफ्राय नै बेबो थांनो नागिरदों खोमा फैनाङा नोङो थांगासिनो हारसिंनो लोमजानाय गगा मोननायाबो बारा हामाखै ओमफ्राय केक हागोननो बेखौनो फट' थिखांनो लिंहरदों आंखौ ओमफ्राय दा थांगासिनो जा जा जाव खा जाव न' थां सैमा मोनाबाय लोगोफोरनो जोंफोर गामिया बेनो आरोना बेबो जोंहानि दादा आदैलानि न' मोनसिगोन न'आव Hi Johnny. Hi Johnny. Hi Johnny. Beseda. Aitengnya minyak kalsium kum जानानै बिदि जादों. Cuk. He. Cuk. Nay bini. Noa. Vlog lader ang sose. Dikala. Wow. Balu dah. Oh, bilun bagai ya. Mancis. Wow. Beautiful. Roang dah balai. Zumuna deuri arna लोगोफोर जोंहाबो देउरि लिरोमोन आगोल ओमफ्राय दा दैमारि जाबाय लोमजाजोबदों Hi Johnny Hi cutie boy आइथिङा नोंनिया बेसेला मा जादों नोंनिया आइथिङा बेसेला इखौ थुखैयो ना मायो मोनामथारा बेखौ नोंहा मोनामाखै मोनामायो Cutie boy. Butu. Pew. Này. Oh no. Bacila. Tahu nói. Jangan sedih di sana bang, ya. Nani, nोंनि थाखाय जेबो बायनाय जायासैनो थाइसेल' लादो नों हाला गथ' मानसिनि थाइजा चक्लेट जा थाइसेनि चक्लेट जाबानो जाबाय वेलकाम बोरै गुगाखो एख' नङा दे नुवाखै हादो दानिया वाव Foto bersihkan. Happy birthday to someone. Gusto na radio. There. Happy birthday to you. Happy birthday dear Zumuna. Happy birthday to you. Yeah! Kayak aku lah nengah. Aku lah tahu ni. Ayo, Ini mana cara? Ni nengbe, zada ya, bahaya man. Kau masih pernah lain? Kau bawa mana pernah lain? Happy birthday. Besar si buri bau nani. Buri bai, besar si bau.
लोगोफोर नै ओमफ्राय जों सानैल'सो नालाय जों सानैजोंनो जानोसै आरोना दोखो बेसां इयार जाखो नों दिनै 14 बोसोर जाबाय लोगोफोर नै सिख्ला जाथारबाय 14 बोसोर 14 बोसोर जाबाय दे फैदो वाव आं केकखौ खेबसे फट' सोना आं फट'खौनो थिखाखै फैदो आं हारसिंनो जासै आरोना हाखांनानै दोखो जा आं हारसिं जासै नों आबाबो जा जानि र' ये लो बड़ा पीस खा लो इतना बड़ा ये बीमारी को ज्यादा नहीं खा सकती इसे बनना चाहिए यार so cute no so cute बुरिबाय cute नुला आंखो हाखांना जासै आरोना जोंहासो जाला र' आं क्रिमसो जायो आरोना गाइस क्रिमा गोथावसिन ना बिबारानो जबाय आंना मानसिफ्रा फट' खेबग्राबो रावबो गैया जों खानिल' आरोना ओमफ्राय दानिया फुजाबो होदों आरोना लोगोफोर प्रसाद जानोसै ओमफ्राय साहा दङ गल्ला निमखि माय खना खनानिया बेखौ जा हिटार गोजोन जायाखै थांसै टेस्टि होमबा जाबाय आरोना दिनै आंनिया बेखिनियानोमोन दे होमबा लोगोफोर बाय बाय Johnny Inna mama nam Cutie ayo bala Cutie suruh lebih kikan nang sudah masa benar Cắm kìa Dỗ Phấn hơ Kìa gà cái thâu đứng à Để sừng bao 자가시네 고감은 나봐 우야 뭐 아보 네 goथाव दे जोंहा आं फट'खौ लाखानि अ मादो माबा जागोन